मोनसे सोलो मोनबाय आं। रायखसि नोंथां, नोंथाङा बेयावनो थाथ', आं न'आव थांनानै फैनि। मोनसे सोलो गोसोखांदों। नोंथाङा जेरावबो थांनो नाङा दै, आं दानो फैफिनगोन। जोहोलाव, मा जाखो? मोदाया खारबाय नामा? सिमां, जों रायखसिखौ मदद खालामनो नांगोन। बिनि गथ'खौ सोरबा खावनानै लांबाय। बेखौनो जोंनि गामिनि मानसिखौ लाबोदों सानना जोंनि गामियाव उदखारि खालामफैदों। बिनि गथ'खौ जों नागिरनांगोन, नङाब्ला बियो जोंनि गामिखौ फोजोबस्रांजोबगोन। नाथाय बोरै? जों बिनि गथ'खौ बबेयाव नागिरना मोननांगौ जाखो? फै आंजों। मा बेसादलै बेलाय? डाइनासरनि बिदैसो खोमा। मा खामानियाव फैयो बेलाय? बेजोंलाय माबोरै रायखसनि गथ'खौ नागिरनो हानांगौ जाखो? उनाव मिथिगोन। थदोथ' रायखसनि खाथियाव थांफिननोसै। जोंनि जोबथा आसाया बेनो गथ'खौ नागिरनायनि। साननैसो सिगां सासे दावबायारिया आंनो बेखौ होनानै बुंदोंमोन, बिनाव जायखिजाया मोनसे सोंलु सोंबा बिनि फिननायखौ होगोन। मिथिया बे बाथ्राया बेसेबां सैथो, थेवबो आं खेबसे नाजानायनो सानबाय। बे दुलुर जिरादनाव मोनसे सोंलु सोंनो सानबाय। हे दुलुर जिराद, जोंनो खिन्थादो रायखसनि गथ'खौ सोर खावदोंमोन? दायो गथ'आ बबेयाव दं? लोगो लोगो सोरां नुजानो हमबाय आरो दुलुर जिरादाव गासैबो नुजानो हमबाय। दुलुर जिरादाव जायखौ बिसोर नुबाय, नुनानै जोबोर गोमोबाय। बिसोर नुबाय गामिनिनो उरखावा रायखसनि गथ'खौ खावनानै लाबोदों। आया, मा जाखो? थाव जोब्बाय नामा? मानो गोमोरखो सोराङालाय? जोहोलाव, गथ'आ बबेयाव दं खिन्थायासैनो माथो। बेनाव सोंफिनदो जोहोलाव, गथ'आ बबेयाव दं? बिनाव जेबो सोंनो हाला सिमां, बेयो खालि मोनसे सोंनायनिल' फिननाय होयो। जोंनो खिन्थाखाबाय गथ'खौ सोर खावदोंमोन। फोथायनाय मोनाखै आं, उरखावा बेबादि खालामदों। बे रायखसनि गथ'खौ मानो खावनांगौ जाखो बेलाय? दानिया जों मा खालामनांगौ? गथ'खौ माबोरै मोनबावगोन? दानिया जों उरखावनायावसो सोंहैनांसिगोन। उरखावा दायो न'आव थाबावगोन आरो? थागोन, बेलासियावसो बिखौ नुदोंमोन आं। बियो गथ'खौ ओरैनो खावाखै, बेयावबो माबा ना माबा मोनसे जाहोन थागोन। थ' रायखसि नोंथां। मा रायखसि? रायखसि, आंनिबो मुं दं। आंनि मुङा कुलु कुलु। मा आसरित मुं, लोगोसे मोजांबो। थौ दानिया उरखावखौ लोगो हमहैनोसै, बिनाव सोंबासो मिथिसिगोन। दानिया बिसोर साथामबो उरखावनि न'आव थांनायसै। जोहोलावा रायखसिखौ बबेयावबा थाखुमाना थाथ'नो होनायसै। उरखावा न' सिंनिफ्राय ओंखारबोनायसै। अब्ला जोहोलावा उरखावनाव सोंनायसैदि बियो रायखसिनि गथ'खौ मानो खावनानै लाबोनाय। अब्ला उरखावा बुंबाय, नोंथाङा बेखौ मा बुंदों? आं जेबो बुजिनानै मोनाखै आदा। उरखाव, जों गासै बाथ्राखौ मिथियो। नोंनो रायखसनि गथ'खौ खावनानै लाबोदोंमोन। नोंथ' बिदि सिखाव नङा, बिदिब्ला सोरनि बुंनायाव नों बेफोरखौ खालामदों? आरो दायो गथ'आ बबेयाव दं? नों गिनो नाङा उरखाव, जों नोंखौ जेबो खालामा। मोदायनि गथ' खावनाय? आदाया मा बुंदों? आं जेबो बुजिनानै मोनाखै। सिरि सिरि, गोख्रै खिन्थानोबा खिन्था, आंनि गथ'आ बबेयाव दं? नोंखौ नङाब्ला दानो बुथारसिगोन आं। नोंथांखौ बुंदोंमोन ना आं बेयाव फैनो नाङा। आं रायलायगोन र', रागा जाजासे कुलु कुलु। नोंहालाय आरो मा जालायखो? मुंखौ खोनाब्लानो मिनिनो ओंखारो आं। दे दे, एबारनिफ्राय मिनिला दे आं, निमाहा होदो। उरखाव, जोंनो खिन्थादो मानो बिदि खालामनाय नों? औ, आंनो खावनानै लाबोदों गथ'खौ, नाथाय आं गुबुननि थिनायावसो मावदों आरो गथ'आ आंनि खाथियाव गैया। नोंनि खाथियाव गैया? बबेयाव दं बिदिब्ला? सोरनो होखो नों गथ'खौ? आं गथ'खौ जाब्रां अजानो होबाय। बिनि बुंनायावसो आं गथ'खौ खावनानै लाबोदोंमोन। मानो होखो नों बिनो गथ'खौ खावनानै? नों मिथिखायोनो माथो बै जाब्रां अजाया मोजां मानसि नङा होननानै, थेवबो नों बिनि खाथियाव मानो थांनांगौ जाखो? आंनाव आरो जेबो गुबुन लामा गैयामोन बिनि अनगा। आइनि बेरामा हामथारैनि थाखाय बिनाव मुलिसो बिहैदोंमोन आं। अब्ला बियो बुंदोंमोन, नोंनि आइनि बेरामखौ आं हामहोनो हागोन, नाथाय मुलि बानायनो सासे गथ'नि एसे थैनि गोनांथि जागोन। थैनि गोनांथि जागोन, आं गथ'नि थैखौ लानानै नोंथांनि खाथियाव फैगोन। गासै बाथ्राखौथ' खोनासंग्रो। मानसिनि गथ'नि थै नङा, रायखसनि गथ'नि थैखौसो नांगोन। मा? रायखसनि गथ'नि थै? नाथाय आं रायखसनि गथ'खौ बबेयाव मोनगोन? नों जिंगासिनो नाङा, आं मिथिगौ बबेयाव मोनगोन। बारहुंखा हाजोआव सासे रायखसि थायो। बिहा गथ' गोरलै दं, बिनि गथ'खौ लाबो नों, अब्लानो नोंनि नोमानो मुलि बानायना हरगोन आं। नाथाय थै एसेनि थाखाय गथ'खौ मानो लाबोनांगौ? आं एसे बिमानिफ्राय बिनानै लाबोगोन। बिदि गथ'खौ लाबोब्लाथ' खावनायसो जाबाय। नों जोबोर जाम्बा उरखाव, रायखसिया नोंखौ नुस्लाब मोना मन'गोन। बेनिखायनो नों गथ'खौ लाबो आरो नों गथ'खौ उनाव लांफैनानै दोनहैफिननो हागोन। नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। बिदिब्ला आं रायखसनि गथ'खौ लायनो थांनोसै। जोबोर मोजां उरखाव, नों रायखसिनि गथ'खौ लाबोमारबाय। न' नोंनि आइनि मुलिया लांनानै दौहैदो, अब्लानो गासै बेरामा हामजोबगोन। साबायखर। नाथाय नोंथाङाथ' बुंदोंमोन गथ'नि थैजोंसो मुलि जागोन। नोंथाङाथ' बिनि थैखौनो बर'नासै माथो। अ, आं बिदि बुंदोंमोन नामा? नाथाय आं नोंनो मोनसे बाथ्राखौ बुंनोसो बावदों। बे गथ'खौ आं नोंनि मुलिनि थाखाय बिहराखै, आंनि थाखायसो लाबोनो थिनदोंमोन। फैगौ पुर्निमा हराव बे रायखसिनि गथ'खौ बोलि होनानै आं गोबां गोहो मोनगोन। बिदिब्ला नों आंखौ थगायदोंसो, गावनि थाखायसो गथ'खौ बिहरदों। हरफिन गथ'खौ आंनो। उरखाव, गावनि जिउखौ अन्नाय दंब्ला गोख्रै बेनिफ्राय थां आरो नोमानो मुलिखौ दौहै। नों आंजों जुजिनो दा सानखा। नों आंखौ मदद खालामदोंखाय मोजां मुलि हरदों आं नोंनो। दानिया थांदो बेनिफ्राय। आदा, जाब्रां राजाया बेबादि खालामगोन होनना मिथिब्ला आं बेबादि माब्लाबाबो खालामनाय नङामोन। बियो आंखौ जोबोर गाज्रिनो थगायबाय। नाथाय आं दायो जेबो खालामनो हानाय नंला। आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। आंखौ निमाहा होदो जोहोलाव आदा, सिमां आदा आरो कुलु कुलु। अ कुलु कुलु, आंखौ निमाहा होदो। उरखाव, बेयावबो नोंनि गोरोन्थि नङा। गाहाय दायनिगिरिया बै जाब्रां अजायासो। जोहोलाव, पुर्निमायाथ' गामोननो माथो। बिदिब्ला जाब्रां अजाया गथ'खौ गामोन हरावनो बोलि होगोन। जों बेखौ होबथानो नांगोन। नों थार बाथ्राखौनो बुंदों। कुलु कुलु नोंथां, दानिया नोंथाङा मिथिबायना गाहाय दायनिगिरिया सोर? दानिया नों थांदो, गावनि गथ'खौ रैखा खालामहैदो। जोहोलावा रायखसिनो जाब्रां अजानि थंखौ खिन्थाना होनायसै। दानिया रायखसिया जाब्रां अजानि दन्दर मोनहैयो। दन्दर मोनहैना हाबनो नागिरो, नाथाय रायखसिया हाबनो हाया आरो गोबां नाजायो, नाथाय थेवबो हाबनो हाया। फै कुलु कुलु फै। आं मिथिखायोमोन नों फैखागोन खि फैखागोन, बेनिखायनोथ' बेफोर जगारखौ खालामदों आं। आं ओरैबायदि बानखादों, नों नोंनि गासै गोहोजों नाजाब्लाबो बेयाव हाबनो हानाय नङा। जाब्रां, आंनि गथ'आ माबा जाब्ला नों आंनि आखाइनिफ्राय बारग'नाय नङा। गोथाङै थानो गोसो दंब्ला आंनि गथ'खौ दानो हरफिन। आंनि बे दन्दरावनो हाबनो हायाखै आरो आंखौ बुथारनायनि बाथ्रा बुंदों। नों जिंगासिनो नाङा रायखसि, नोंनि बे गथ'खौ गाबोननि पुर्निमा हराव बोलि होनानै गोबां गोहो लागोन आं। बिनि उनाव नों नोंनि गथ'खौ लांफिननो हागोन। नों बिदि मानिनाय नङा। हाबाब रायखसि, एसेबांल' गोहो नोंनि। नायदो एबार नों आंनि गोहोखौ। जोबोर दुरबल रायखसि माथो बेलाय। गेदेमा, सिखारदो। फै जाब्रां फै। माबोरै सोलिगासिनो थियारिया? गाबोननि पुर्निमा हराव नोंहा जोबोर गिदिर खामानि मावनांगौ दं। आं मिथिगौ गेदेमा, आंनि गासै थियारि जाजोब्बाय। रायखसिया गथ'खौ लांनो फैदोंमोन, नाथाय नोंथाङा जा बानखौ फोरोंदोंमोन बे बाननि खानायाव रायखसिया बे दन्दराव हाबनो हायासै। नंगौ नामा? बेथ' जेबो नंबावा। आं बिनिफ्राय उदां जाबा नोंनो आं ओरैबायदि गोहो होगोन, नों बे गोहोजों गासै बुहुमखौनो गावनि आखाइ मुथायाव दोननो हागोन। आं बिनिफ्राय उदां जाब्लानो सोरगोनि मोदायफोरखौ फोजोबस्रांजोबगोन। आंखौ बिसोर बेयाव 500 बोसोरनिफ्राय जोबनानै दोनदों। बिनि खिथेरखौ लागोन आं, साफा साफा मोदायनिफ्राय खिथेरखौ लागोन। नों गाबोन बे गथ'खौ बोलि होनानै थैखौ बेयाव सारनानै हो, अब्लानो आं उदां जागोन। नोंथाङा जिंगासिनो नाङा गेदेमा, नोंथाङा बुंनाय बायदिनो जाजोबगोन। सोरगोनि मोदायफोर, थांगासिनो आं नोंसोरनि खाथियाव। मैयानि जाथायखौ सिमां बादिसो मोनलायलायबाय आं। मा आसरित जाथाय! नंगौथ', रायखसिनि मुङावबो मा मिनिथाव कुलु कुलु। सोर जाम्बाया सानखांना दोनखो बिनि मुंखौ कुलु कुलु? दासिम गथ'खौ लानानै थांबाय जानांगौ। थाङाखैबो खोमा, सिगाङाव नायहर। सिमां आरो जोहोलावा नुहुरबाय रायखसिया हायाव गोग्लैना दं। बिसोर गोख्रैनो रायखसिनि खाथियाव खारलांनायसै। मा जाखो नोंथां? माबोरै बिदि जाखो? गथ'आ बोरो? जोहोलाव, जाब्रां अजाया मोनसे बान खाना दोनदों। आं बिनि दन्दराव हाबनो हायासै। बिनि गोहोनि खाथियाव आं गसंनो हायासै। नोंसोर आंनि गथ'खौ रैखा खालामदो। दिनै हराव बियो आंनि गथ'खौ बोलि होगोन। बिनि सिगाङाव आंनि गथ'खौ रैखा खालामदो जोहोलाव, रैखा खालामदो। नाथाय जाब्रां अजायाथ' दन्दराव हाबनो हायिनि बान खानानै दोनदों। बियो बानखौ आंनि थाखायसो खादों। नोंसोर मानसिफ्रा हाबनो हागोन। बिखौ फेजेननो बिनि लावथिखौ सिफायनो नांगोन। बिनि गासै गोहोआ लावथियावसो दंजोबो। बियो लावथि गैयाबा जेबो खालामनो हानाय नङा। जोहोलाव, जों दानिया बोरै रायखसिनि गथ'खौ लाबोफिननो हागोन? जाब्रां अजाजोंथ' जों जुजिनो हाखानाय नङा। रायखसिया बुंदोंमोन बिनि गासै गोहोआ लावथियावनो दं। जों गिबियावनो बै लावथिखौ बिनिफ्राय लानांगोन, अब्लासो जों बेखौ फेजेननो हागोन। बेनोथ' जाबाय बाथ्राया, बिनिफ्राय लावथिखौ लागोन माबोरै? बेथ' जोंखौ दसेनो फोजोबस्रांजोबगोन। नोंनो माबा मोनसे सानदो, मेन हिर'आ नोंसो। बेनोथ'लै, बे बानायग्रायानो आंखौ मानो मेन हिर' बानायखो फालाय? अबयसे आंनाव मोनसे सोलो दं, गैथारबो नङा। नंमारगौ ना? दे होमबालाय बुंदो। खोमाया बिथिंब्लाबो मानसिफ्रा खोनागोन। बिदिखौलाय आं ओरैनो हायो, थदो दानो थांसै। जों थेफ्राखौबो लांफानोसै, थदो थांनोसै। जाब्रां अजा होननाया नोंनो? सोर नोंसोरलाय? आरो आंनि मुंखौ गाबज्रिनो माबोरै साहस मोनखो? अ नोंनो आरोना जाब्रां अजाया। नों आंनि बोरमा गोमानायखौ नागिरनानै होलाय, माथो नों नायखांनो रोङोनो। गोदाव सोराव बबेनिफ्राय फैलाबायखो? गोख्रै ओंखारलां बिनिफ्राय। मा अजाब्रा बेलाय, नोंनो खावनानै लाबोदों नामाब्रा आंनि बोरमाखौलाय? मा जानला मानला बाथ्रा बुंफैलाबायदों नों? थैनो लुबैदों नामा नों? आंखौ बोरमा सिखाव मोनदोंमोन नामा? मानसिथ' खावनानै लाबोदों नों। दानिया नोंलाय सोर जालायखो? जाब्रां, नों जोंनो रायखसिनि गथ'खौ हरफिन, नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन। बे सैमा रखबा गासैबो खिन्था मारबायसो। नोंसोर बिनिफ्राय गलांनाय नङा। आरे आंनि लावथिया बोरो? जाब्रां, बेखौ नागिरदों नामा? आंनि लावथिया माबोरै नोंनाव थाहैखो? जोहोलाव सिफायखादो। नोंसोर बिदि खालामनानै जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय। नोंसोरखौ आं हगारा। जोहोलाव, सिमां, आं नोंसोर सानैखौबो जोबोर साबायखर होयो आंखौ मदद खालामनायनि थाखाय, आरो निमाहाबो बियो साना हसिया नोंसोरनि गामिखौ खहा खालामनायनि थाखाय। गोरोन्थियाव जादों, जोंबो बेखौ बुजिदों। नोंथांखौ जों निमाहा होबाय। नोंसोर जिंगासिनो नाङा, आं गासैखौबो मोजां खालामलांजोबगोन। दानिया आं थांनोसै।